हारसिं फैदो ओमफ्राय। औ, गारिखौ फसायनानै लायदों नालाय, आंसो सालायगोन ना गारिखौ, ओंखायनो एसे खुलुमनानै लानोसै आरोना लोगोफोर। दे नायलांबाय थादो। दायो नै आङो बेल होनोसै आरोना, ओमफ्राय स्टार्ट, नैबे नै स्टार्ट होनोसै। दे गंसे गंसे हनै स्टार्ट होबाय, ओमफ्राय ओरै गानांगौनो। नै दायो आंनि हासबेन्डआ गारियाव फुजा होनो दै सान्थि सारबाय आरोना। हेल' लोगोफोर, welcome back to my channel. नै जोंहा दिनै बिश्वकर्मा फुजानि थाखाय जोंहा नै बाथि सावनानै फुल प्रसाद होनानै खुलुमसै आरोना। आंनि नै दा आंनि हासबेन्डआ फुजा होनो रेडि खालामगासिनो दङ। दा जों सानैजों फुजा होनोसै आरोना। नै नायलांबाय थादो, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा थाबाय। दे नैलाय दायो फुल प्रसाद हाखाबाय, गामलायाव एसे होबाय आरोना। खुलुमखांबाय, फोथा थुवाखै। दे आंनो थुना होदे। दायो नै फोथा थुखांबाय, फुजाबो होखांबाय आरोना। आरो दंबावो गारियावहाय, गारिखौ दै सान्थि सारना लाग्रोबाय। सिन्दुर थुफैदो गारियाव, सिन्दुर थुनांगौ ना। आरो बाइकआवबो बांद्राय मोजां साजायबाय थायासै, ओरैनो फिसा साजायनानै लाबाय आरोना। बांद्राय मोजां साजायासै। नै माबायदि नुखो लोगोफोर? नै दायो सिन्दुर फुनगासिनो बेलाय। बेल होदो दे, मा साबिया दंखायो। फुजा होखांबाय नालाय, दा एसे गारिखौ स्टार्ट खालामसै आरोना। दिनैनि भिडिअआनो फुजा होनायनि भिडिअसो जाबाय आरोना। ओरैनो फिसा ब्लग लाबाय, ओरैनो मा मेम'रि थाथों होननानै फिसा ओरैनो ब्लग खालामनानै दोनबाय आरोना। खिस्रिबो संदों लोगोफोर, जोंहा दिनै एसे न'आवहाय खिस्रि जानो होननानै खिस्रि संबाय आरोना। दे होमबा दायो दसे थाथ'दो, खिस्रिजों संगोरसै। ओमफ्राय खिस्रि जानायखौ दा उनाव दसे उनावहाय देखायफिन, दा दसे उनावहाय देखायफिनसै आरोना खिस्रि जानायखौ। नै दायो जोंहा फुजा होखांबाय नालाय, दा गारिखौ एसे स्टार्ट होनोसै आरोना। गारिखौ आंसो सालायगोन नालाय, एसे खुलुमनानै लानोसै। आङो गारिखौ फसायनानै लायदों नालाय, आंसो सालायगोन ना गारिखौ, ओंखायनो एसे खुलुमनानै लानोसै आरोना लोगोफोर। दे नायलांबाय थादो। दायो नै आङो बेल होनोसै आरोना, ओमफ्राय स्टार्ट, नैबे नै स्टार्ट होनोसै। दे गंसे गंसे हनै स्टार्ट होबाय, ओमफ्राय ओरै गानांगौनो। बेयाव आं गिलायलांहाय। दा ओरै बेलल' होनोसै आरोना। ओमफ्राय बारा रोंजोबाखै नालाय, आगोलाव सोलोंदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो बावबाय आरो, दा सोलोंफिननांगौसो। दा ओंखायनो आङो बेलल' होना लानोसै। जाबाय दे दायो। होमबा दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोननोसै, बाय। नै खिस्रि जानो नागिरदों, नै जाखांबावबाय सासे होनना हरलायनि। बराया जाखांबाय बराया, आं जानोसै दायो। दायो जानोसै आरोना, जाना लाग्रोसै एसे, ओंखाम उखैबायना फुजा होनानै। ओंखायनो दा एसे नै लाब्रा लागायजोबनाय, मथर, आलु, सयाबिन, कफि गासिबो होजोबदों आरो। दा थावदोंना थावाखै एसे जानाय नायनानै नायनोसै आरोना।